Zubinda, Joy Zubinda, Joy Zubinda. दायो दंफैयो गुवाहाटी सिटियावहाय फुंबिलि समावनो जोङो बाइकजों ड्राइभ खालामनानै फैदों दिनै बिनि उद्देश्यआ जाबाय मोनसे गुवाहाटी सोहोराव बेरायनो होननानै फैदों फार्स्ट अफ अल जोङो दायो जुबिनदानि सावनाय जायगायाव जोङो थांनो होननानै सानदों बिथांखौथ' सिनायखायो नङा होमबा बिथाङा जाबाय भानुराम बर' नङा होमबा भानुराम बर' आदसा बिथाङा जोबोर मोजां मोजां मेथाइ रोजाबनो रोंगौ आरोना नों दिनै बहा थांनो नागिरदों जोङो दायो बे समाव गुवाहाटी फारसे थांनाय जोंनि जिथु मेन लकेसनानो जाहैबाय सनापुर जाय जायगायाव जोंनि बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो अनसायजानाय बयजोंबो मान होजानाय बिथाङानो जाहैबाय जुबिन गार्ग बिथांनि जिथु जाय बिनि गोथैखौ माने नायनो थांगोन नङा होमबा बे जायगायाव जों नायनो थांगोन आरो दायो जोङो नैबे जितु जोंहा गोदानै बानायनाय ब्रिज कुमार भास्कर भार्मा सेतु नैबे ब्रिजआवहाय जोंहा दायो एन्ट्रि जाबाय एबा गुवाहाटीयावनो एन्ट्रि जाबाय बे जाबाय ब्रह्मपुत्र बेयाव मिथिंनाय बोहैलांगासिनो दङ दायो ब्लगखौ आं नैनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय जोंहा नै साब्रै दङ सनजित सिं दङ बिथिंहाय ओमफ्राय सासे फंबाय भानुराम जोङो दायो बहा थांनो बेखौ बुंनो हाला नाथाय ब्लगआ स्टार्ट जाबाय दे लोगोफोर जोङो शिलं मेघालयाबो ससे मोनहैनो हागौ बेनिफ्राय दायो नैबे ब्रिजआव जों दङ बेनिफ्राय जों डाइरेक्ट जुबिनदानि सावनाय जायगा बे जायगायाव जोङो थाङो नोंथांमोना नायलांबाय दादाय लोगोफोर बाइक सालायबोनाया एसे मेंनाय मोनबाय ओंखायनो नैबे पार्कआवहायनो दसे रेस्ट लानो थाखाय नै बेयाव फैबाय हाबबाय आरोना लोगोफोर नैरा नेरा सनापुर सफैबाय दायो नेरा जुबिनदानि जितु सावनाय जायगा बेवहाय सिङाव जोङो हाबनोसै बेनिफ्रायनो दखानफोरखौ नायनानै ला जुबिनदानि फट' गोजा आरोना फ्रेमाव बनायनाय फट' नोंथांमोना न'आव लांनो हागोन अर्थात बेयावबो दोननो हागोन आरोना बेखौहाय बे जाबाय शिलं रड जुबिनदा जय जुबिनदा जय जुबिनदा नाय गासिबावबो जुबिनदानि पिक्सारखौ बिराद गिदिर नैरा फट'जों बानायना दोनदो नैरा नायलाय वाव दायो जोङो जुबिनदानि सावनाय जायगा बे सावनाय जायगायावहाय जोंनि बर'नि आर'नाइखौहाय खानानै गालांबाय जोङो राखायाबा खेवगोन बास फट' लानोसै दे जाबायबा जाबाय थैनायनि सिगां साननै खानथाम बानायजोबथों मोजां रानो मोनाखै अबस्था मोनाखै मबाइलाव भिडिअ नायना बिराद गोजोन नांदों जायगाखौ ना फिसा दंथारो
1976 ni photo ni ra Zubeen ni Zubeen दाथ' जोंनि गेजेराव गैलियानोसै नैबे जितु सनापुराव बिथांखौहाय दायो नैबे जायगानिफ्राय जोङो थांनोसै ओंखारनोसै आरोना ओंखार जोङो Zubeen दाखौ एसे आर'ज खालामबाय थाबैनो जाहाथे Zubeen दाया न्यायखौ मोननांगौ जास्टिसखौ थाबैनो मोननांगौ बेनि थाखाय जोङो बेवहाय फैनानै आर'ज खालामफैबाय दायो जों नै दा थांनो लाहार फाहार खालामबाय आरो गुबुन दाबसे जायगायाव जोङो थांनो थाखाय थियारि जादों बेथ' जिहेतु नैबे जोंहा शिलं लामाखा ओंखायनो शिलंखौ एसे बेरायनानै फैनो होननानै सानबाय दे नोंथांमोनखौ आरो लोगो मोनफिनगोन